गाखोगासिनो बारा नायलाय बेन्दोंफ्रा मा जायखि माबा होनानै मान होदोंसो सानगोन खिन्थु गाव खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल दिनै जाहैबाय जोङो दासो फुंनि 3:35 जादों ओमफ्राय जों ओंखारदों उदालगुरि थांनो फेमिली ट्रिप क्रिसमासनि बन्द दैट मीन्स विंटर वेकेशन तो बेखायनो गथ'फोरखौ एसे बेरायहैनोसै आरोना आरो लोगोसे गथ'फोरजों लोगोसे जोंबो तो आं जि हायो देखायलांनो नाजानोसै लोगोफोर नोंसिनो तो नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना थाङै थुङै नै सोरां फैबाय बरमा मोननोसै आरोना गारि थाव सोदों बिराद गुसु बोथोरा ओमफ्राय दासो सान ओंखारदों हनै जारां सान अन्थाव बाथावनो माने जोङो फुङाव ओंखारनायनि खारना जाहैबाय माने जोंहा फैफिननांगोन नालाय माने आंना सिस्टारना स्कुला बन्द गैया बिसोरना गभर्नमेन्ट स्कुल नालाय ओंखायनो दिनै सानसेल' बन्द आरो ओमफ्राय दा गाबोननो स्कुल दं थ' बेखायनो जों हर थानो हाया ओंखायनो दिनैनो फैफिननांगोन आरो ओंखायनो जों जेसेनो हायो एसेनो फुङाव ओंखारनाय जादों आरोना फैफिननो थाखायनो Full family, guys. Full family. Udalguri से भैरबकुन्द बगामाथियाव थांनांगौ मोनसिंसिं बोरायखौ नायनांगौ मोनसिंसिं बोराय बेलेगनि जायगायाव ओमफ्राय सासे बुदाबो दं जोंजों गाइस एरेखौ बुदा जाहैबाय बियो नुरां बुद आयो नायदो मामा बिसोर सानैजों सब समय बुलायनाय जालायदों दा सासेया ओरैबा ओरै बुयो बेहाबो ओरैबा ओरै बुयो लाइक ओमफ्राय साबस्क्राइब दा खालाम दे गाइस साबस्क्राइब लाइक साबस्क्राइब खालामनांगौ गाइस बुजिबाय बे बुदखौ सफैबाय भैरबकुन्द ओमफ्राय नै अरुणाचल ससे दावखोनोसै अरुणाचल दसे बेरायबाय लोगोफोर ओरैनो माबासिमल' थांदों आरो बालिमुसिमल' थांदों एसे नायनानै फैबाय आरो जायगाखौहाय ओमफ्राय जों गिदिंफिनबायबो नै भैरबकुन्दआवहाय दालाङा गोदान जाजोबथारबाय मानो होनबा आं थांनाय समावहाय आन्डार कनस्ट्राक्सनमोन आरो आंथ' बोसोरनैयानो जाबायमोन नालाय थाङैया बिराद मोजां बानायजोबथारबाय फुराना दालाङा इलाय फाइनालि सौफैबाय भैरबकुन्दआवहाय नै भैरबकुन्द हाजो अरुणाचल हाजोआ जों ओंखारदों क'क्राझारनिफ्राय 3:30 लोगोफोर ओमफ्राय नै दा 9ता जाबाय दा सफैबाय आरोना माने जायगा मोनसेल' बेराया जोङो डिमाकुसियावबो थांगोन नालाय थ' बेखायनो एसे थाब ओमफ्राय सनितपुरावबो थांनो होन्दोंमोन आरो गथ'आ माबायाव कनका रिजर्टआव आगेयाव थांनो मोनखांबायमोन नालाय खिन्थु दा टाइमा मिलायनाय नंला खोमा आरो जों टाइमखौ मिलायहोनो हानाय नंला स' बेखायनो बेयाव बेरायग्रोनोसै आरो दसे बे बैग्रि नामा मादै मिन्थिखालासो अबेयाव बैग्रि मोनखो दानो आं थाइसे जानाय गोथानसै आयै हा मोनबाय ना सोग्राव नांगौ मा सोग्राव फैगोन नै लोगोफोर एखेबारे जा बैग्रि गोथाव मोनग्रा बैग्रिखौ मोनफैबाय जानाय गोथानसै आं सियर बरियाखा संख्रि बानलु दुन्दिया जों होख्लायनोसै दाहाय मोनाबाबो जाहैगोन आं हाय हे हास्कि बायदि नुबाय थादों सोना था नोङो ओंखाम उखैनाया हालामोन आरोना लोगोफोर ब्रेकफास्ट खालामग्रोनानै लानोसै होननानै जों परथा जानो हाबबाय हाजार मानसि आरोना लोगोफोर ओरैबायदि बास दाबोथ' फुंनि 10ताल' दासिम आरोबाव बेसेबां गंबेसे फैबावगोन हिसाब गैया आरोना मानसि हाजार मानसि गारियानो जायगा गैला दोननोनो जों बारा गोबाव थाला ओंखारसै आरोना ओंखारफिनसै दसे बेरायनानै Nice damn position. सोरबा रिबारि जादों सोरबा हरिबारि जादों बिथां माइब्रा हाजोआ नायलाय थेख्लाख्ला सिबाय थ' बेयावनो बे खाथियावबो जाहैदों आरो मानसिफ्रा हरि बारनानैहाय ओमफ्राय जों बारबाय थायासै
माथो दंबावो बेवलाय साननानै ओरैनो दसे नायनानै फैबाय आरो जोङो सिगाङाव थांनानै आं जेरैबायदि नुयोमोन एबारहाय आं बिराद क्लिन मोनहैदों आरो जायगाखौ भैरबकुन्दखौहाय बिराद कमिटिनि मानसिफ्रा बिराद दायथ' लादों खोमा बिराद मोजां फोसाबनानै दोनदों आरोना आं बिराद साफा मोनहैदों मा जानो गोथाव मोनो आंहा नै लोगोफोर बेखौसो लाबाय मेलाबो जालायथारदों नै दाउ खेलाबो दंबावोसोमोन बाय बाय भैरबकुन्द आनारस अबेनि बे आगै आनारस अबेनि ए आं सान्दों अरुणाचलनि नामा दे ओमफ्राय नै थांनो ओंखारफिनबाय जोङो दा थांफिनसै जों दिमाकुसि नोंथांमोना थ'फादो नायनानैसो मानसि खाथारसै आङो मोजां जोबना आब' एसे अबेबा सिङाव मोजां गिदिर गिदिर लाखाथारबाय आं जासिगोन दां आब' 1 केजिया दिमाकुसि थांगासिनो आरो नै दा लोगोफोर आयु नै बिसिनाव सेस पाउडार जाजोबसिगोन आद्रि हनै बे जोंहाफोर ओरै जाखाबाय गन्थङा जोंहा बासायगासिनो फिसा गैला फाइनालि सफैबाय दिमाकुसियाव राइन' इक' रिजर्टआव ओमफ्राय दाहाय बैयावबो ट्रि हाउस नायनो थांसै टेनजिंनावबो ओरैबायदि थिं थिं सान्दुं जास्ट दा सफैदों आरोना ओमफ्राय दैया बिराद मानबाय थ' बेखायनो जानानै लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय दा बेरायनोसै बेसेबां देखायनो हायो नोंसोर नाजागोन लोगोफोर सफैबाय नै अमा बोरमा ना ओमफ्राय दाउआलाय दाउआ जागोन बर' क'क्राझार Alright. फैद' बेरायनो बा लोगोफोर साबसिननिफ्राय साबसिन जानानै थाबावबायसो आरोना नट बेस्ट ओंखाम जाखांनानै दसे बेरायबावबाय आरोना बेवहाय माने ओंखाम उखैनाय हाखालामोन फुंनि 3:30 फैनायथ' बेखायनो जानानै लाग्रोबाय ओमफ्राय दा एसे बेरायबावबाय आरो थाङा मा थांसै थांफिनसैलाय लोगोफोर ओंखारलायबाय हा मोनदों दा इसोर भगबान दाबायथा जा मोजां मोनखायो बिराद साबसिन मोनहैथारदों आरोना आङो एबार ओंखायनो बिराद मोजां भिडिअ खालामनानै लाबोथारबाय आं लोगोफोर आरो नोंसिनोबो देखायनांगोन ना आंहा नङा होमबा फैदो बेरायग्लिनानै थांथारसै फैया गोबावथारसैमोन ना 2 बोसोरसो जाबायमोन आं बेयाव फैया बे बिबारखौ नुबोनानै थानो हायासै आरोना आङो फैथारनांबाय ओरैबायदि मोजां नुखादों नै जा साइस नुखादोंना लोगोफोर ना हंनाय बेबो बाव अयथासार साइस नुखादों नै बिलाइखौनो नुखाया आरोना ओरैबायदि मोजां बारखादों नै लोगोफोर बेखौ नुनानै थानो हालालै आं अ माय गड नुबायना लोगोफोर अयथासार साइजखा आं बिबारखौ गालांनानै थांनो बाबाय लोगोफोर बिबारखौ गालांनानै थांनो बाबाय
अन्थाव बाथाव नैबाव थाबायनांगौ र' माबा लुखि आयै नायलाय नै गोरलै गोरलैबाबो नायलाय बेन्दोंसो मा साइसनि माबा होनानै मानहोदोंसो सानगोन खिन्थु गावनि बेन्दोंसो बियो दस्रा जेबो औवाथ' माबा हेबनानै होनाय गैया आरोना गासिबो गावनि बेन्दोंसो बियो आं थांनोनो बाबाय लोगोफोर जायगाखौनो गालांनानै थां बाबाया ओमफ्राय नै रायन' इक'रिजर्टनिफ्राय फैलायबाय मिस्टार टेनजिं बड'सानि ट्रि हाउसखौ नायनो होननानै आरोना ओमफ्राय बिनि टि गार्डेनखौ एसे नायलांसै होननानैहाय धीरे चल धीरे बेस बिराद सिथों सिथा नै बे सासे थेख्लाया एखेबारे आं लासै लासै होगोन ना मा रोङा जाखो आंलाय रोङा जाबाय आंनो गासिबो सोरबाना सोरबा खिथानानै होखायो सोर खिन्थाना हो आंनोलाय दे बुंलाय लाजियाबो नोंसोर फोरोंनायखायसो आं रोंदों जाहैबाय इउटुबखौ बानायनो अस्थादफ्रा मा डायलग मारियो नुबायना सफैबाय सिगाङाव फैबा जा मोजां थाफैनो मोन्दोंमोन थांनो ओंखारबोबाय लोगोफोर मानो होनबा जोंहाथ' क'क्राझार थांफिननांगौ नालाय ओंखायनो सोरां बारां ओंखारसै आरोना नङाबा दा बिराद हर थौलांगोन फैदा नैबे दहाय तामुलपुर रड बे नुलांनानै बेखौहाय बेयाव हाबनो दावरावखा आरोना ओमफ्राय फैनाय टाइमाव ओरैबायदि खेल खालामबोखाबाय आरोना लामाखौहाय थांनाय टाइमावथ' आरो लेफ्ट साइडजोंनो जायोबो नालाय नायदो लाखिथारबाय मंकी चिम्पान्जी खाफालाबो ओरैबायदि माने सुइमिं पुलाव दुगैनो होनबाय थानाया नै सुइमिं पुल दंमारो आरोना दा जोंना बिथां सानैया बिराद खुसि आरोना गोरलैफ्रा माने कनका रिजर्टआव थांनो होनबाय थादोंमोन नालाय बेथ' सनितपुरावसो ओमफ्राय दाथ' आरो नोङो टाइम लाबावगोन जोङो ओमफ्राय टाइमाथ' सर्ट जोंहा जेरैबाबो फैफिननांगौथ' बेखायनो कनका रिजर्टखौ स्किप खालामनाय जाबाय आरो दा बिनि थाखायनो बिराद आफस'स जोंना बाबायाबो आरो बे थेख्लायाबो आरोना ओमफ्राय दा लाकिलि नै बेवहाय सुइमिं पुल दङ ओंखायनो बिसोर बाव गेलेनो मोननानै बिराद सान्थि आरोखि बिसोरो ना दा ओरैबायदि गोबाव गेलेखाबाय लेंबाबो फैनो मोनथिलाना रागायासो हालां ओजों आरो साना हाबलायलांसै एफा गोजान लामा फैनांगौआवहाय अस्थादखा सानैबो न'आव दुगैनोनो नागिरा मिन्थिगौना लोगोफोर ओमफ्राय नायदो नोङो भायरायावबा माबायदि 4टा जाखाबाय बे समाव नाय बिसोर माबायदि दुगैदों गोजांनायानो गुसुबाबो बिसोरो एखेबारे थानो हाथारासै आरोना बिदि गुसुआव सोरबा सुइमिं पुलाव गेलेयो नाखि गोरलै जादों गोरलै जोंना थेख्लाया नै गोरलैनि गाखोग्रायाव बैयाव दं मोखाङाव खथ्थ' साफा बैयाव गारि दोननायाव हो गया चलो हमें वापस क'क्राझार जाना है पता है ना चलो फैदो सानै गथ'फोरनि थाखायनो बिराद लेट जाबोबाय आरोना लोगोफोर जोङो दे बिदिब्ला थेंक इउ फर वाचिं